सरकारा मोनफ्रोमबो समस्तियाव स्टेडियाम गायसननाय जि हाबाफारि लादों बेखौ थाइखा जरायाव दिनै जोङो अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो साननैसो उनावनो बेवहाय स्टेडियाम लुनाय खामानिया जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों साहा ओनसोलनि फरायसाफोर लाइमोनफोर जायफोरा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहा दानो सानो बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आरो बोसोरफ्रामबो बे ओनसोलाव मोजां माखासे गेलेनाय गेलेमु आयदानि हाबाफारि जायो रायजो राजाफ्राबो मोजाङै स्टेडियामाव जिरायनानै बे गेलेनायफोरखौ नायनो हागोन दा बिनि थाखाय मोजां मोनसे सुबिदा जागोन आङो साबायखर बावदों जोंनि इएम बिथां आरो एमएलए बिथांमोना जों बिसायख'थिनि समाव जेरै बुंदोंमोन जे जोंनि खामानि मावनाया साहा ओनसोलनिफ्राय जागायनांगौ खोला ओनसोलाव गोबां समाव डेभेलपमेन्टनि खामानि जादों नाथाय साहा ओनसोलाव जायाखै दायो साहा ओनसोलाव जेएमनि दै होनाय दालां बानायनाय लामा बानायनाय माखासे इरिगेसननि स्किम लाबोनाय गोबां खामानिया दिनै चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव जागासिनो दङ आरो रायजो राजाफोरा बे सुबिदाखौ मोननो हादों। बिटिआर सरकारनिफ्रा इउपिपिएल दोलोआ जागायजेननायनिफ्रायनो बुंबोबाय थादोंमोन जे जोङो रायजोनि जौगानायनि थाखाय खामानि मावगोन बे सरकारा रायजोजों थागोन रायजोनिनो सरकार जागोन बेखायनो दिनै रायजो राजानि अभाब अभिजग गांनाय उखैनाय बेखौ दिनैहाय बोसोरथामनि गेजेराव बिटिआर सरकारा दिनै सुफुंनो थाखाय फारि फारि दिनै नाजादों आरो मावफुंबोगासिनो दं। दिनैहाय बिर सिलागां जों सिलागां होननानै बुंनाय लोगो लोगोनो मिन्थिगौ जे बिथाङा बिएलटिनि चेयारमेनमोन आरो दिनै बिटिआर सरकारा बे सिलागांनि मुङावनो दिनैहाय स्पर्ट्स स्टेडियाम बानायनो थाखाय थांखि लादों जायखौ हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर बिथाङा खनथाम देरहानानै बिटिसिखौ सामलायदों नाथाय जाय मानसिया गिबियावनो बिएलटिनि चेयारमेनमोन आरो बिएलटिनि दानानै चेयारमेन जानायनि उनावनो बिएलटिजों बिटिसि सुक्ति जादों नाथाय हाग्रामा महिलारिनाव बिथांनि सिगांनि जिफोर दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरनि फारसे जि मोनसे सिबिनाय अनसायनाय बे मालाबाबो गैया आरो बिथांखौ जों नुबोफेराखै। नोंथांमोना मिन्थिगौ जे बिटिसि सुक्तिजों जि दालां मोनसे फैबाय बिमा दैनि सायाव बेखौ हाग्रामाया गावनि नाम दोननानै लाबाय नाथाय बिएलटिनि चेयारमेना सिलागांमोन बिथांनि मुङाव दोननाय जायाखिसै। दिनैहाय प्रमद बर' दैदेननाय जोंनि इउपिपिएल सरकारा दिनै बिर सिलागांखौ जों सनमान होयो मानोना बिथाङा जोंनि हारिनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बिटिसि मोनफैनायनि थाखाय जिफोर मावलांदोंमोन बे मावनायाव बिथांनि जोबोद गिदिर बिहोमा दङ बेखायनो जोङो जोंनि सिगांनि दैदेनगिरिफोर बिर जोहोलावफोर बिथांमोनखौ जों रेसपेक्ट होयो आरो बेबायदिनो बिथांनि मुङाव दिनैहाय मोनफ्रोमबो बिटिसिनि बा बिटिआरनि समस्तिनि सिङाव मोनफा मोनफा स्टेडियाम जागोन आरो स्पर्ट्स स्टेडियाम बे स्पर्ट्स स्टेडियामनि मुङा मोनफ्रोमबो बिर सिलागांनि मुङाव थागोन दा बे बिराद गिदिर मोनसे बाथ्रा बेखायनो दिनैहाय नैबे थाइखा जरायाव बे फिल्डआव जोङो स्टेडियाम बानायनो थाखाय दिनै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा दिनैहाय अन्थाइ खाम्फा गायसनफैबाय आरो बेयाव जों खोनादों जे बिपिएफनिया बुंबाय थादों जे माने ललिपप होनाय माबा होनाय बियो ओरैनो भेग' पावनासो होननानै जोङो बेखौनो रायजो राजा आरो बिथांमोनखौबो जोङो फोरमायनो लुबैदों बिथांमोननि खाथियावबो जों बुंनो लुबैदों जे जोंनिया जिफोर सेंसन जाबाय जायखौ दिनैहाय मावनो हाथावथाव बे खामानिखौसो लादों बेखायनो बिथांमोना माबा मोनसे दिन्थि जे सिगाङाव सिलागांनि मुङाव माबा खामानि मावदोंमोन नामा दिनै सुजित नार्जारिनि मुङाव बिथांमोना माबा मोनसे हाबाफारि लादोंमोन नामा जेबो गैया दा दिनै सुजित नार्जारिनि मुङाव जोंहा अडिट'रियाम बानायगोन मोनफ्रोमबो समस्तियाव बे हाबाफारिखौ दिनै इउपिपिएल सरकारा दिनै बिटिआर सरकारा लादों दा बेखायनो जौगानाया जोबोद रेपिडलि जागोन आरो बे जानो थांगासिनो दं आरो थांनाय 17 बोसोर आरो जोंनि बोसोरथाम बेजों रुजुनानै नायोब्ला खामानि मावनायनि जेफोर हार बे हारा दिनैहाय इउपिपिएल दोलो बा प्रमद बर' दैदेननाय सरकारनिया बांसिन।